बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। मिज'रामाव पुलिसनि गुलि गावनायाव बिफा फिसाज्ला सानैबो जोखोम। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला गुलि गावजानाय त्रिपुरानि बिफा फिसाज्ला सानैबो नसुंसे रायजो मिज'रामाव आबादनि थाखाय आयेन बेरेखायै सिङाव हाबफैदोंमोन। गुलि गावजानाय सानैखौ 40 बोसोर बैसोनि रामु हाइरियां आरो बिनि फिसाज्ला 14 बोसोर बैसोनि रतिन्द्र होनना सिनायथिनाय जादों। मैया बेलासि समाव बिफा फिसाज्ला सानैबो आयेन बेरेखायै सिङाव हाबफैनायखाय मिज'राम पुलिसा गुलि गावो होनना बिफाया गुलि नांजानानै गावनि रायजो त्रिपुरायाव हाबफिननो हायो, नाथाय फिसाज्लाया थालाङो आरो फिसाज्लाखौ दायो आइजवाल देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम बिजेपिनि आफादगिरि भबिस कलिता, एजिपिनि आफादगिरि मन्थ्रि अतुल बरा, गासै रायजो राजा आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। लोगोसे आसामनि उदखारि हानजा आलफाखौ गाहाय सावरायनायाव फैनो खावलायो बिथाङा। नाग्रिजुलि ओनसोलनि काथर बरबुरि गोजौ फरायसालिनि गार्लस हस्टेल बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिहैनानै बिटिआरनि गाहाय बिथाङा गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे आलफानि गाहाय परेश बराखौ गाहाय सावरायनायाव फैनानै आसामाव गोजोन लाबोनायाव मदद एबा हेफाजाब होनो खावलायो। आसामाव जाति जनगोष्ठि गासैखौबो जौगाहोनायनि जि सिमां बेखौ मोगथाङाव महर होनो गासैबो ज' जानानै खामानि मावनांगौ होनना सालबारि बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन सुंद'यै बिसाया आर्टिस्ट गेट टुगेदारजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव फैला बरगयारि, मेन्देला ब्रह्म, मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर', फैला बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिसाया थांखि लानानै बयकट खालामजानाय बिथांमोनखौ लिंदों एबा लिंहरनो नागिरदों। बेयाव बिसाया बुंनो गोनां जेबो गैया। मानो होनोब्ला समाजानो जुदि नागिरदोंब्ला बबेबा पिकनिक स्पट, फुटबल क्लाब बानो नागिरदोंब्ला बुंनो गोनां जेबो गैया। मानो होनोब्ला जाय समाज बेरेखा खामानि मावगोन बेखौनो जुदि समाजा मोजां मोनबावोब्ला जोंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया। समाज सिबियारि अमर सिंह ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोलिफु समनि बिटिसिनि थासारिनि सायाव बुंथियो। डिसि साब्रैखौ बिटिसियाव हरनानै बिटिसिनो गोहो होनाय जायाखै, डिसिफोरनो हरनाय जादों आरो डिसिनो हरनाय मानि रायजो सरकारनो हरनाय। हाग्रामा महिलारिया 17 बोसोर बिटिसि सालायबाय, नाथाय मालाबाबो डिसिनि प्रयजन गैयामोन। प्रमद बर'आ बिटिसि बिसायख'थिखौ गेलेदोंमोनब्लाबो माइनरिटि सा 10ल'मोन। उनाव हिमन्त बिश्व शर्मानि खायदाजों लिलि हटेलाव थाहैनानै सिरि सिरियै लोगोफोरखौ नागारनानै गुबुन खथायाव दाम-दर खालामनानै हाजार लाख कौटि बेसेबां कौटि होगोन आं बिटिसिखौ धंस' खालामनोसै होननानै एग्रिमेन्ट खालामनानै बिथाङा गभर्नमेन्टखौ दाफैदों होनना प्रमद बर'आ बिटिसि बिरोधि, ट्राइबेल बिरोधि चक्रनि सासे गेदेर दालाल। जोंनि जातिखौ 6 सिडिउलनि प्रभिजनखौ आबुङै फोजोबस्रांनो थिका लानानै फैनाय बादि सासे थिकादारि दैदेनगिरि होननानै प्रमद बर'नि सायाव बेरफोसार बिबुंथि लाखियो समाज सिबियारि अमर सिंह ब्रह्म बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।